हेलो फ्रेंड्स बयखौबो गिबियावनो टेक्न' बर' चेनेलाव बरायनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ दिनै बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थानो सानदों माने जोंहा रिक्रुटमेन्ट फैदों आरो SSB निफ्राय बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन फुरा डिटेल्सफोरखौ मा इडुकेसनेल क्वालिफिकेसन नांगौ। बेनिखायनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जे बेबायदिनो लेटेस्ट जबनि आपडेट आरो टेक्निकेल भिडिअ नायनो थाखाय। बे SSB निफ्राय रिक्रुटमेन्ट फैदों बेनि फुल फर्मआ जाबाय शास्त्र सीमा बालनो आरो SSB नि फुल फर्मआ। ओमफ्राय बेनि लिंकखौबो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव हरदों, नोंथांमोना डाइरेक्ट बेयाव फैनो हागोन। बे शास्त्र सीमा बालनो SSB नि फुल फर्मआ। ओमफ्राय बे अर्गानाइजेसननि नेमाबो बेहाय फैखादों जोंहा शास्त्र सीमा बालनिफ्राय फैदों नालाय जबा, बेनिखायनो अर्गानाइजेसन नेमाबो शास्त्र सीमा बाल आरो SSB। पस्टनि नाम होनाय दं बेहाय मेल फिमेल इन्सपेक्टर साब इन्सपेक्टर कमान्डेन्ट कमिउनिकेसन आरो मेलफ्राबो खामायनो हागोन, बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन मेल फिमेल। बेहाय जेन्डारनि जेबो माबा होनाय गैया। नाम्बार अफ भेकेन्सिस गोबां होनाय दं आरो बेहाय पे स्केल हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन। बेहाय माखासे पे स्केल होनाय दं। इन्सपेक्टरनि थाखाय 44,000 निफ्राय 1,42,000 बिथांमोना मोननो हागोन। साब इन्सपेक्टरनि थाखाय 35,000 निफ्राय 1,12,000 सिम बिथांमोना मोननो हागोन। कमान्डेन्टनि थाखाय पे स्केल होनाय दं 1,20,000 निफ्राय 2,15,000 सिम बिथांमोना मोनहैनो हागोन आरो। क्वालिफिकेसना बे रिक्रुटमेन्टआ जादों जोंहा 12T जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि आरो जायफोर बिथांमोना डिग्री पास बिथांमोना माने एप्लाइ खालामनो हागोन आरो। एज लिमिटआ बेहाय मेक्सिमाम होनाय गैया आरो बेहाय मिनिमाम होनाय दं 18 इयार्सनि गाहायनिया एप्लाइ खालामनो हाया। जायफोर बिथांमोना 18 इयार्स जाबाय बिथांमोननि गोजौनियाव गासिबो माने एप्लाइ खालामनो हागोन आरो। एप्लिकेसन फिस हिसाबै बेहाय निल होदों, माने जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामो बिथांमोननिफ्राय एप्लिकेसन फिस लानाय नङा, बिथांमोना फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन आरो। सेलेक्सन प्रसेसआ जोंहा बेहाय दं फिजिकेल टेस्ट जागोन, ओमफ्राय बेनि उनाव रिटेन टेस्ट जागोन आरो। एप्लाइ मडआ अफलाइन, नोंथांमोना बेखौ माबोरै अफलाइन माबा खालामनाय फिलआप खालामनाय आं बेखौ खोन्थागोन। अल इन्डिया जबनि लकेसना अफिसियेल वेबसाइटखौ आं भिडिअनि लिंकआव होदों डिसक्रिपसनाव, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय। इम्परटेन्ट डेट्स दिनै बे लास्ट डेटआ जोंहा 16 डेजआव जोबनाय जागोन आरो। 16 डेज जाबा दिनैसो अनलाइन माने फर्म फिलआपआ जागायदों नालाय दिनैनिफ्राय जादों 16 डेजसिम थागोन आरो बेयो। ओमफ्राय बे माखासे इम्परटेन्ट लिंक्स होदों, नोंथांमोना बे फर्मखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। SI इन्सपेक्टर नटिफिकेसन बे एप्लिकेसन फर्मबो दंखायो, नोंथांमोना बे थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय। लिंकखौ आं होखाजोबदों भिडिअनि डिसक्रिपसनाव। आं बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना देखायनोसै। आं बेखौ दा नोंथांमोननो अपेन खालामनानै दिन्थिनोसै। बेनो जाबाय जोंहा माने नटिफिकेसन आरो एडभार्टाइजमेन्टआ, नोंथांमोना बेखौ मोजाङै गासिबो फरायजोबबानो जाबाय आरो। माखासे एलिजिबल क्राइटेरिया दं, मा डकुमेन्ट्स नांगोन बे गासिबो होनाय दं। दायो आं डाइरेक्ट नोंथांमोनखौ एप्लिकेसन फर्म माने गाहायाव बोनांनानै देखायनोसै आरो। एप्लिकेसन फर्मआ बेनो जाबाय जोंना एप्लिकेसन फर्म आरो अफलाइन एप्लिकेसन फर्मआ। नोंथांमोना बेखौ फिलआप खालामबानो जाबाय, गावनि नेम गासिबो होनाय दं बेहाय, नोंथांमोना गासिबो फिलआप खालामजोबबानो जाबाय। ओमफ्राय माब्रै बेखौ हरनांगौ अनलाइनै आं बेखौ खोन्थागोन। नोंथांमोना बेखौ अनलाइनै प्रिन्ट आउट खालामग्रोदो, ओमफ्राय उनाव अफलाइन साबमिट फिलआप खालामग्रोदो, बिनि उनाव अनलाइन हरफिननांगोन आरो बेखौ। बे ssb.gov आव नोंथांमोना बेखौ हरनांगोन। नोंथांमोना बेहाय थांबानो मोनसे माने माबा मोनगोन आरो इमेल आइडि, नोंथांमोना बे इमेल आइडियाव गावनि डकुमेन्ट्स बे एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन आरो। बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। माबाफोर प्रब्लेम दंबा कमेन्ट खालाम आरो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों लोगोफोर।